Kulumbai nोंथांमोन गासिखौबो आंनि YouTube Mediyon Borgoary चेनेलाव बरायबाय दा जोंनि गामि खाथियाव माने दै मोनसे दङ दै बिमा होनो जों बेखौहाय बे दै बिमायाव जों थांनो नागिरदों बे दै बिमाखौ स्पेशली बयबो मिथिखायो बिखौ आसामिसाव आइ नदी होनो ओमफ्राय इंलिसाव आइ रिभार बर'आव आइ बिमा माने आइ दै आरोना जों बेयाव थांनो नागिरदों माने बे जायगानि मानसिफोरा बहुत खस्थ' मोनो बोसोरफ्रोमबो दैया बिराद गिदिर गिदिर देरनो जों बेखौ नायनि दाथ' नै दाखालिनिफ्रायनो अखा हाबाय थादों दा बेसे गिदिर देरदों जों बेखौ नायनि अके गाइस नोंसोरबो नायबाय थालानो जाबाय इनो जोंनि गामि बेयावहाय फिल्डआव बल गेलेयो ओमफ्राय दा सामथाइ गोजा आरोना ओमफ्राय बे जोंनि गेटआ गोदान लुगासिनो जायाखै दाबो लुगासिनो दा हासिगौ दा एसेलाबो लकडाउन जाना थानानै ओमफ्राय नै बेयो गेटआ बोराय बेयाव बिराद गोबां मानसि हाबनांगौ जायोना जोंनि गामियाव टटेलि 118 था न'खर दङ ओंखायनो दा माने हाबनो मोना ओमफ्राय नै बे जोंनि गामिनि LP स्कुल बेयावनो फरायदोंमोन आरो बहुत मानसिफोर आंबो गोरलैयाव फरायदोंमोन जेब्लाखि आङो हाबजेनदोंना आंबो फरायदोंमोन नै जोंनि गामिया बिदिसो आङो थाबायनासो फैयोलै खाथिखानो अके होनब्ला नायबावदो बिसोर दङ बिसोर माबा फैनो मिथियाव फैनायमोन खोनाबाबो मा दे खालि फाननो umi nima mendadak coklat dah homaगोन आं नोंसोरखौ र' होमानाय नालि जोङो दै बिमा मोनफैबाय नै बेयाव दखान दङ आरोना बेखौ माने आइ फालि होनो हेलो हाय आयु दिजोब मा बेखौ बानाय हायो बेखौ ओइ फेननाय जायो हननै फेननाय जायो ओइ नि बादो जे बेनो दै बिमा बेखौनो दै बिमा होनो बेखौ माने दालां लुगासिनो ओमफ्राय दैया एसे रुइबाय नै बे गोथां आथिंखौबो लोमजोबो आरोना ओमफ्राय साहाजोंहाय दैखौ जों दै बारनो नागिरदों बेसेखौथ' जों मिथिया होनब्लाबो बानायनायसै आरोना फैदो ओमफ्राय नै दा आंजों आंनि लोगोजों दैखौ बारनो नागिरदों जों आंनि लोगोआ लंपेन्ट गानना फैदोंमोन ओमफ्राय उफाय गैया दैखौ आं गेलेबाय थानांगौ ओमफ्राय दैयाखौ नायनायाव गले नुयो ओमफ्राय खिन्थु बिराद स्पिड आरोना दा आंनि लोगोआ लंपेन्ट गानना फैनायखाय आं बेखौ बारबाय आरो बे ससेखिनि दैया माने गोथौमोन आरोना ओंखायनो आं आंनि लोगोखौ बारबाय माने बेस्रा लंपेन्टआ सिलायबाय हनै बिदि सिला बोरैबा मोनलायलाङो थेवबो जिखियानो जाया मानो दा दैखौ बारगासिनो ओमफ्राय दा एसे थौलेखौ मोनहैफिनबायमोन आरोना लोगोआथ' लोगोखौ हेफाजाब होनो हागोन ना जेब्लाबो मानसिफोरनिया मा आंनिया लोगोआ बे मालायफोरनिखौ आं जेबो मिथिया खिन्थु आंनि थाखाय लोगोआ बेस्ट होमब्ला गाइस फैदो जों आंनि भिडिअखौ नायलांबायानो थानो मा मा नुलाङो लाइमाव खुनु दिन दै बारफेराखै आं दिनै फार्स्ट टाइम बारबायलै आं फंबाय सासेयाव बेसेबां लायो बे भाराखौ 50 थांलाय फैलाय ना फैगासेयाव थांलाय फैलाय ओरैनो मानसि गोजालाय मानसि गोजा बेखे गारिजों बेखे बिराद खस्थ' जोंसो अके गाइस नोंसोरो माने बे दैखौ माबायदि बारदो बेखौ नायब्लानो जाबाय बेसे गोथौ बे दैया नों धोरोमो नै जानावा फैबाय नावखौ बिदि बारनो आरोना जोंनि माने
दा जोंनि नावा फैगासिनो नै जों नावखौ नायनो नेगासिनो थादों ओमफ्राय नै नावा जोंनि गामिनि हरै जोंनि बेसेबांखिनि गामि दङना बे नावजोंनो बारनांगौ जानानै फैयो उफायथ' गैया हरैजोंहायथ' दखान गिदिर गिदिर गैया बाजार गिदिर गिदिर गैया दा बिसोर जोंनिजों माखासे नांगौ बुस्थुफोरखौ लानानै थांनो गोनां जानानै फैयो आरोना ओमफ्राय नै जाय नाव गाखोनो गोसो आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन ये जायफोर नाव गाखोनो गोसो आरोना ओमफ्राय नावखौ गाखोनो एसे गिनायबो मोनो मालाबा दै गिदिर गिदिर नाव ओमफ्राय बोरैबाला इन्टारेस्टेडबो आरोना जाय गाखोनो गोसो आंखौ कन्टेक्ट खालाम फै ओमफ्राय बे दैखौबो नुगोन जोंनि साहाजों माबायदि न' खाथियाव दैया माबायदि ओमफ्राय नै दैया बिराद स्पिड आं गसंथानो हाया मोनदों आरोना ओंखायनो भिडिअफ्रा एसे मावगासिनो जिखियानो जाया मानो नायलांबावदो गाय खस्थ'जों नावखौ लाबोनांगौ जायो ओमफ्राय नै दा सानै साथामसो मानसिफोरा नाव गाखोनानै दंफैखासै दा माने बे दैखौथ' बे नावजों बारनांगौ जायोना उफाय गैया ओमफ्राय बिसोरो टाइमखौ अलरेडि मिथिखागौ थेवब्लाबो माने मानसिफोरखौ नेबावदोंमोन आरो एसे उफायथ' गैया बिसोरनि टाइमखौबो नायनांगोन ना ओमफ्राय नै नावा सालायबायानो माब्लाबानो नावा मालाबानो सहैबाय नै मालाबानो बेसेबा गोजानाव थांबाय बारे हिट सुपार जोंनि गामि ओनसोलावसो बेफोरखौ नुयो बारे जाय नायनो गोसो आंखौ कन्टेक्ट खालामदो जल्दि फैदो जोंनि गामियाव मैथाय मैया नङा बै गुफुर गुफुरनो बेनो आरोना बैयाव सालायबानांगौ है माथा गिदिर बारनांगौलै Thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाट आं सरि बियो आं बांद्राय भिडिअफोरखौ इडिट खालामनो रोंथ'वाखै एनिवे बाय